हेलो गाइस नमस्ते खुलुमबाय वेलकाम बेक टू सूर्या बी ब्लग्स आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना टाइटनेल आरो टाइटेलाव नायनानै नुखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोबोद दुखुनांथाव आरोना ओमफ्राय नैबे भिडिअ'आ दाख्लैनिनोमोन आरोना जों जरहाटआव थांनायमोन ओमफ्राय थांनानै फैखांबायबो मोनसे जि गिदिर जाथाय जाबाय आरोना दुखुनांथावनो स' नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मिथिनो लुगैदोंबा ओमफ्राय नैबे अरुणाचलनि हाजो आरोना जों जरहाटआव दङ बेनिफ्राय नुहुरो अरुणाचलनि हाजोखौ खाथिथारावनो आरोना बर्डार बारबानो मोनो अरुणाचला नैबे जे गारि सालायगासिनो बेयो आंनि बिबनांनि हासबेन्ड आरोना दायो बे बुहुमाव गैलिया आरोना जों बेयाव बेरायखांनानै फैबायबो ओमफ्राय नैबे सुकाफामोन आरोना नैबे सुकाफा राजानि न'मोन ओमफ्राय जों ओइदिनखालि बन्द'मोन आरोना हाबनो मोनासै सिङाव जोङो बन्द'सो आरो दिनै हाबनो मोनला ओमफ्राय बे बन्द'खाय जोङो दायो वाटार पार्कआव थांनो नागिरबाय बे जरहाटआवनो आरोना नैबे एकुवा किंडमाव टिकेट लाबाय आरोना जोङो पार पार्सन माबा बियो 500 आडल्टसफोरना ओमफ्राय उन्दैफोरना 400 जों दा बिबनांजों आंजोंल' हाबसिगोन ओमफ्राय उन्दैफोर सानै हासबेन्ड मोनहा हाबला एथ'बां सान्दुंमोन ना जि थानोनो हाया ओमफ्राय नै जोङो उन्दैफोरखौ दुगैनो थिनहरबाय आरोना ओमफ्राय जोङो दुगैया होननानै थादोंमोन ओमफ्राय उन्दैफोराथ' गावसोर सानैजों बोरै दुगैनो गिनानै जोङो ओमफ्राय दायो जोङो ड्रेस लाबोआखैमोन नालाय ओमफ्राय बे जायगायावनो ड्रेस मोनखायो नालाय इउनिफर्म ओमफ्राय जों बेखौ गाननो नागिरबाय आरो दा बिबोनांजों आंजों जों दा ड्रेसखौ गानबाय आरोना बेयावनो मोनखायो इउनिफर्म बिबोनांजों आंजों आंनि बिबोनां बे दा दुगैखांनानै जोङो न'आव थांफिनगासिनो आरोना एबाराव माबायाव जोंनि बिबोनांनि न'आव हाबफैबाय आरोना गामियाव बिबोनांनि न' बेयो बिदि आरोना बागान एसे मोनफैबाय न'आ बे आरो दा फैगोन र' गाखोदो गोजौआव ओमफ्राय नै खाथियावनो न'नि बारियावनो साहा बागान दं आरोना बे साहा बागान गोजा बे आरोना मोजां नै बिसिना फुल ओमफ्राय नैबे साहा बागान आरोना बे आरो गेटजों हाबबा आं मिथिया बिसिनिनो साहा बागान गय बिफां साहा बागान बे जोंनि बिखुनजो आरोना
जोंनि माबा बिबोनां ओमफ्राय र' आं नोंथांमोननो एसे न'फोरखौ देखायनो आरोना किटचेन बेयो ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय नै अमा बेदर आरोना मैथा ओमफ्राय नै खान्थाल जानो नागिरदों खान्थाल जि मोजां मोजांखा बिदियानो बुंजोब्बाय आरो सामलायलायनानै थांसिगोन आलासि थानानै उन्दैखौ मा खालामगासिनो बिसोर उन्दैबा मेहंदी फुनदो लगाया dikau oh menuka ज़्यादा नहीं लगा ना अच्छा नहीं बना मेरा दोनों क्यूट बच्चा आंनि क्यूट फिसाफोर आंनि बिजावनै आरोना बे सासेया आंनि बिबोनांनि फिसाजो ओमफ्राय बे आंनि फिसाजो सामार भेकेसनाव एसे ना हेप्पी है सामार भेकेसन में ओंखाम जानोसै माजों आजों हारसा आरोना आंनि बे बिबोनांनि हासबेन्डआ हारसा आरोना जोंहाथ' बर'आनोखा आंनि बिबोनाङा अमा मैथा ना एवनाय ओमफ्राय पुदिना बाथोन आरोना दालि ओमफ्राय नै जों बे सिनिफ्राय थांनो नागिरबाय आरोना ओमफ्राय जोंनि फिसाजोनो गिफ्ट होबाय बे बिबोनांनि बिखुनजोआ थांनो नागिरबाय आरोना जों देलायखांबाय माबाय थांनोसै दायो ओमफ्राय आं दायो रुमखौ देखायनो होननानै देखायनाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय आं दायो देखायस्रालांसै नैबेथिं हाब्बाय आरोना ओरै हाब्बा नैबेथिं बाथरुम आरोना नैबे पार्सनेल बाथरुम ओमफ्राय बेयाव ओरैनो लांदां जिरायग्रा आरोना गामिनि नालाय नैबे बारि आरो ओरैजाय थाङोबा बारि जों दायो थांनोसै आरोना ओमफ्राय नै जों जरहाटनिफ्राय ओरै शिबसागराव तलातल गराव हाबफैलायबाय आरोना बेयाव राजानि न'मोन बेयाव लिरनाय दंखायो आरोना कारेंघर रंघर तलातल गर बियो माने आहमनि राजाफोरनि न'मोन ना शिबसागराव मोनसे जरहाटआव मोनसे डिब्रुगड़ बिदियाव मोनसे दंजोबो आरोना हिस्ट्रिफ्राव दंखायो आरोना बे राजाफोरनि न'नि नामा नोंथांमोनहाबो मिथिखायो नैबेनो आरोना बे राजानि बायखोन्दा माबायाव जोङो दिनै नायनो फैदों आरोना बेयावनो थायोमोन आरोना गोदोनि राजा रानिफोरनि न'मोन बियो बेनो आरोना आहम राजाफोरनि न'आ सुकाफा राजाफोरनि न'आ लामाया बे सिंजों आरोना हा सिंजों ओरै हाबलांबायग्राबो दङ हा सिंजों नै लामाया बेयावनो थायोमोन आरोना राजाफ्रा माने लामाया हेब्रे माब्रे गोजा आरोना ओरै गुदुं गोजा
खेब आं थाबायनि दा जोङो सबसे गोजौसिनाव दं आरोना राजानि न'नि सबसे गोजौसिनाव जुलाइ मासावनो नै जों दाख्लैसो नै बिबोनांनि हासबेन्ड ज' जोङो जि बेरायबाय जोंखौ बेरायहोबाय जों आलासि जाहैनायाव बै वाइट कालार गाननाय आरोना बिबोनांनि हासबेन्ड ओमफ्राय जों बेरायखांनानै फैबायबो 2 days थानानै साननैसो थानानैनो प्रेसार स्ट्रक जानानै डेथ जाबाय आरोना जोबोद दुखुनांथाव लामायानो माने एकदम हेब्रे माब्रे आरोना माने गोदो बिदिनो दुश्मनफोरखौ आन्दायहोलायलायनो कनफिउस खालामनो थाखाय लामाया बिदि खोमा हाखरा नै बेफोरावनो थाखोमालायोमोन आरोना राजामोनहा बिदि दुश्मनफोरजों ओमफ्राय नै जों ओंखारबाय आरोना राजानि न'निफ्राय ओमफ्राय नै लामायाव बेबायदि बायदिसिना फानजोबो जि मोजां जों दायो शिबसागर मोनफैलायबाय आरोना ओमफ्राय शिबसागराव नै जोङो शिब दलखौ नायनो नागिरलायबाय आरोना शिबसागरनि सबसे फेमास शिब दल हाबनो नागिरबाय शिब मन्दिराव दायो सबसे फेमास मन्दिर आरोना शिबसागरनि शिब दल मन्दिर बिराद मोजांखा आरोना नै शिब दल मन्दिरा सनाजोब आरोना नैबे गोजौआव थानाया ओमफ्राय नैबे गल्डेन कालारनिया सेस गल्डजोब आरोना एकदम पियर गल्ड बे मन्दिरनि गोजौआव शिबसागरनि फेमास सागोरा बेनो आरोना बेनि थाखायनो शिबसागर नाम मोन्दों होनो आरोना
राननो रोङानो बे दैया। ओमफ्राय जों एथ' मोजां जोंखौ खुसियै बेरायहोबाय। दाना जोङो जेब्ला क'क्राझाराव मोनफैयो साननैसो जाबानो नैबे बिबोनाङा प्रेसार स्ट्रक जानानै जिउ गोमाबाय आरोना। आसरितनो सिमां ना मोगथां एथ' मोजां संसार जाफुनायानो जोबोद दुखुनांथाव आरोना। मानसिनि जिउ माथो खालामबावनो। बिबोनांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै सोरगोबास मोनथोंसै।